चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोजों लोगोसे जोंनि भदरा डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आङो गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायजों लोगोसे बरायनाय लाग्रोबाय। दा जों दा भदरा डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफाद हिसाबै जोंनावथ' दा माने जों जेब्लानाखि जोंखौ मोनसे समाव फरायसा आफादा 1991 मायथाइनि 20 जुलाइआव जे दाना होबोबाय बे समनिफ्रायनो मोनफ्रोमबो आफादा मोनसे बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानांगौ होननानै मोनसे थिरांथा लायो जे दा बे हिसाबै मोनफ्रोमबो आफादफोरा आफादनि खामानिखौ मावबोदों। जेरै जोंबो दा दिनैहाय जोंबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ दिनै जों मावबाय थादों आरो जोंनि माहारियारि बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौबो जोङो प्रग्राम बोसोरारि समाव बोसोरारिनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो बोसोरसालियानि दिनाव जों बोसोरसालियानि फिरफिलाखौ जों बिरहोबाय थादों। दा बे हिसाबै जों दिनै फैनानै दा जोङो नैबे काजिगाव भदबद्रानि सिङाव थानाय काजिगाव साब डिभिसननि बे काजिगाव कमिउनिटि नाब्लाङाव दिनै जोङो नैबे 8थि बोसोरारि जथुम्माखौ जोङो भदबजरा डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादजों लोगोसे काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादजों नैबे जों जथायै दिनै बे जोंनि 8थि बोसोरारि जथुम्माखौ जों खुंनाय जादों। दा बेवहाय जोङो साननै हाबाफारि खुंनाय जादों। दा बेहाय जों मोजाङै खुंफुंनो हादों। बिनि थाखाय आङो बे मेसेजखौनो होनो सानदों जे माने जोंनि दा बे गोग्लैसोनानै थानाय भदबजरायाव कालसारा ओरैबायदि मोनसे समनिफ्राय ओरैबायदि समस्यायाव गोलैबायमोन जे माने कालसाराबो गोमालांनो हमबायमोन। दा बेवहाय जोङो फरायसा आफादानो जोंखौ बोखांफिननाय बायदियै बै समाव जोंखौ दाना होनाय समाव जों 2016 मायथाइनिफ्राय जोंखौहाय बिथां रन्जन ब्रह्म काजिगाव एबसु आनसलिकनि प्रेसिडेन्ट बिथांमोननि दैदेननायाव जोंखौ आफादगिरि नेहाथारि होनायलाय जों बे दिननिफ्राय जोङो मोजाङै गोख्रोङै मावबाय थानायाव दिनै जों बेहाय महर होफिननो हादों। जायनि फलाव दा गिनेस वर्ल्ड रेकर्डनि थाखायबो जों दा नैबे हाबाफारियाव गथ'फोरखौ थांनाय 2023 मायथाइनि बङाइगावआव जानो गोनां जोंना मोनसे बेवहाय मोनसे जोंनाव वार्कशप जादोंमोन सेन्ट्रेल बिथांमोननि दैदेननायावहाय। दा बेवहाय जोङो माखासे गथ'फोरखौ फोरोंनो लाबोनानै जों दा बेहाय साबा इन्सट्राक्टर महरै दा बेवहाय जोङो भदबजरायाव जों दा मोजाङैनो बेखौ आरो जोङो जुनियर इन्सट्राक्टर खालामबावनो हानायलाय 8 जन दा बे 8 जनखौ जोङो आनसलिक वाइसै गिदिंहोनो सानदों। दा बेवहाय जोंना बिराद रांनि आंखाल जानानै फैयो फाइनान्सियेल प्रब्लेमावहाय। दा बेखौ जों दैदेनगिरिफोरखौ बे हिसाबैनो मोनसे मेसेज होनो सानो जि दैदेनगिरिफ्रा जोंनि कालसारखौ नांगौ समावल' मोनफ्रोमबो फेस्टिभेल मोनफ्रोमबो माबा मोनसे प्रग्राम माबा मोनसे आफाद सालायनाय समफ्रावल' माने जों कालसार हिसाबै जोंखौ बाहायगासिनो थानायखौ जों नुनो मोनो। खिन्थु कालसारनि बिथिं फारसे कालसारा मारै जौगानांगौ बेखौ नोजोर होआलासे जोङो बे समावनो जोङो फाइनान्सियेल प्रब्लेमाव जोबोद प्रब्लेम जायो। मानो होनना बुङोब्ला गथ'फोरनि मोनसे गाननाय जोमनाय जे दख'ना बे दख'नानि गांसेनि दाम बिनि भेलुआ बेसेबां बेखौ सानना नायोब्ला बे गथ'फोरनि जे मावनाय खामानि बा हारिखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना जे बिहोमा होबोगासिनो दं जाथिनि हारिनि थाखाय दा बेवहाय साननो गोनां। दा बेफोरखौ नायनानै जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफोरा एसे कालसारखौ जौगानायनि फारसे आवगायहोलाङोबा आं बेखौ मोजां जागोन साननानै आङो बेखौ मेसेज होबाय। दा जोंनि बुंनो थाङोब्ला जोंनाव दा बे भदबरा डिस्ट्रिक्ट बर' हारिमुनि नामै जोंनाव दाबो जों गंसेबो लुनो हायाखै। लोगोसे जोंनाव बेहाय माने न' गंसे लुनायजों लोगोसे जोंनाव गोबां माने चेयार टेबोल बेन्स आरो जोंनि वाल बाउन्डारिनि खोथा फैयो बेवहाय गोमालांदों। दिनै जों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद, क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफाद आरो काजिगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफाद जयै जोङो गावबा गावनि बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो लादों। दा दिनैहाय 31 अक्ट' मैयानिफ्राय जागायनानै
दिनैहाय नैथि सानाव जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाहैबाय फुंबिलि समाव दा बाथ्राया जाहैबाय जोंहा बे थुनलाइ आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बेखौ जोङो जानुवारिनि सिगां भागआवनो लानो सानदोंमोन नाथाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालि जथुम्मा बियो माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथांमोनहा लाखानाय अक्ट'नि सिगाङाव लानो गोनां जानायाव जोंहा जोंनि जिल्ला आफादनि जे हाबाफारि बेखौ जों फासयनो गोनां जादों दा बाथ्राया जाहैबाय जों बोसोरसालिया जथुम्माखौ बोसोरफ्रोमबो जोंनि आफादनि संबिजित बायदि बेखौ फालिबोबाय थादों दा जोंहा दिनैहाय परबतजरा हालामाव थानाय दखरब्रै बर' थुनलाइ आफादनि जे आफादफोर दङ बे आफादफोरा खौसेयै जोङो परबतजरा जिल्लानि सिङावनो जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै परबतजरा हालामनि जे थुनलाइ आफादनि फारसे मान होनांगौ दं बे हाबाफारिखौ जों दिनै मावबाय जोङो आसा खालामदों परबतजरा हालामनि गासै रायजो राजाफोर आरो जोंनि परबतजरा हालामनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जोङो थुलुंगा होनायजों लोगोसे परबतजरा हालामनि जे थुनलाइ सिबिनायनि मोनसे दोहौ बे दोहौखौ जों जाहाथे गोजौआव लांनो हायो बिनि थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों हाबाफारिखौ मावबाय थालाङो आरो दा जोङो बे बेलायाव परबतजरा हालामनि गासै रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब लानानै हाबाफारिखौ मावनाय जायो दिनैहाय जोङो गोबांथार हाबाफारि आयदा लायाखै जोंहा फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ बिनि अनगाबो जोंहा दा सानजौफुआव जोङो गेवलां मेल लानाय जादों बे गेवलां मेलाव जोङो जोंनि गागि थुनलाइगिरि बिथांमोनखौ आलासि महरै लेंहरनाय जादों आरो जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय जोङो आखायाव लादों दा जोंहा सानजौफु समाव गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंनि हालामनि गोनां मानगोनां गेदेमाफ्रा फैगोन फैगासिनो दं मेट्रिक आरो ओइचएस फाइनाल बायदि आनजाद होगिरि फरायसाफोरखौ खावलायहरगोन नंगौ जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा थार सोलोंथाइनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो थाखाय साखाफारा जानांगौ मानोना मेट्रिक आनजादा फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जिउनि मोनसे गिबि खेब जांख्ला जायो बे जांख्लायाव जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो आरो गावनि जिउ लामाखौ जाहाथे गोजोरै दानो हायो बिनि थाखाय बिथांमोना साखाफारा जानांगौ आं बिथांमोन बयखौबो गाहाम हामलायनाय जासिदों फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे गावनि जिउनि थाखाय मोजां सोलोंथाइखौ लानो हायो नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।